खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिनिलाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ थांनाय बावैसो सान सिगां जानानै थांनाय बड'लेण्ड CM काप जोलुर बादायलायनायनि साबसिन गेलेगिरि उरखाव मोसाहारिया बड'लेण्ड FC जों फैगौ 27 जुलाइआव जानो गोनां दुरान्ड कापआव गेलेनो साखाफारा जाबाय होनना खौरां मोननाय जादों। तेलुगु सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर वेंकटेश्वरा गोबाव सम किडनि आरो लिभारनि गोब्राब जेंनाजों जुजिनायनि उनाव थांनाय 18 जुलाइआव हरखाबै रुंसारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। समाजारि बिजों ससियेल मिडियानि गेजेरजों कंग्रेसनि स्प'कपारसन रितुम सिंहआ माखासे गोख्रों बाथ्रा फोरमायथिदों। आसामाव कंग्रेस सोरखारा फैयोब्ला गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ठआव थानाय BJP दोलोनि गाहाय मावख' बाजपेयी भवनाव ब्लुजार सालायगोन होनना ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिदों कंग्रेसनि स्प'कपारसन रितुम सिंहआ। मन्त्रि पवित्र मार्घेरिटा बिथाङा खोला आफ्रिका एस्वाटिनी हादोरनि महाहिम राजा थामथि मसाटिखौ आर'नाइजों बरायनाय सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। मख'नो गोनांदि खोला आफ्रिका एस्वाटिनी हादोरनि महाहिम राजा थामथि मसाटिखौ आर'नाइजों मान होदों मिरुनि बायजोआरि आरो सि-शिल्प बिफाननि रायजोआरि मन्त्रि पवित्र मार्घेरिटा बिथाङा। सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स-NDP वेलफेयार एस'सिएशनआ उपेन बसुमतारीखौ बरायदों। गोबाव बोसोर हारिनि उदांस्रिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारनानै जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि हालामनि 3 नं सनापुर गामिनि थागिबि उपेन बसुमतारीया गावनि आंगो न'फारसे सफैफिनबाय। बिथांनि सफैफिननायखौ लानानै गोजोननायजों बरायदों सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स-NDP वेलफेयार एस'सिएशनआ। बिटिआर सोरखारा चिरां जिल्लायाव हा गैजायै नखरफोरनो हानि फोरमान बिलाइ हा पाट्टा राननानै होदों। हानि मोनथायखौ रैखाथि होनो आरो हा गैजायै नखरफोरनो दिदोमथि होनो थाखाय मोनसे मख'जाथाव राहा लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआर सोरखारनि हा आरो खाजोना बिफाननि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय लाइमुथि गेलेग्रा फोथाराव 862 हा पाट्टा राननानै होबाय। हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन क'क्राझार लक सभानि MP जयन्त बसुमतारी, रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारी बिथांमोना। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ मैया क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'आव डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि DLMCनि मेल खुंनानै अरुणोदय 3.0 बिथांखिनि सोमोन्दै सावरायदों होनना खौरां मोननाय जादों। बे मेलाव क'क्राझारनि DC मासान्दा पार्टिन MLA लरेन्स इस्लारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। आबादारिफोरनि दै जगायनो हायैनि बेरेखायै बिजनी दै जगायथाय बिफानाव बिजनी आसुआ हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि दै जगायथाय बिफाननि मावफुं इन्जिनियारनि मावख'नि मोखाङाव दै फुंखा बिफाना फेलें। दै फुंखा मन्त्रि अशक सिंघाला फेलें जानाय BJP सोरखारा फेलें आबादारिफोरखौ दै जगायनांगौ बायदि स्ल'गान होनानै हेंथा सोमावसारनाय हाबाफारि लादों बिजनी आसुआ। फिन आरोबाव मैदेरनि उदखाराव क'क्राझार जिल्लानि ब्रह्मपुर गामियाव गंसे नखरा सिलिंखार जादों होनना खौरां मोननाय जादों। मैया फुंबिलिनि 3 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव डिभिजन फरेस्ट रेंक थामहिनबा कारिगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय आवदां हालामनि 9 नं ब्रह्मपुर गामिनि साइदि बसुमतारीनि गंथामबो न'खौ हाग्रानि मैदेरा फैनानै सिफायनानै सिलिंखार खालामलांदों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गंथाम न'आ सिलिंखार जादोंब्लाबो जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ खहा जायाखै। बिटिआरआव फिन आरोबाव प्रमद बर' बिथाङा फिन खनसेबाव चिफ जानो थांगासिनो दङ होनना फोरमायथिदों राजु नार्जारिया। सराइबिल बियाबनि सिङाव थानाय अन्थाइबारियाव UPPL दोलोआ मुस्लिम हारिनि सानसुमैफोरखौ लानानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, MLA जिरन बसुमतारी, MCLA रेवा रेवा नार्जिहारि बिथांमोना बाहागो लाफैदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआर ओनसोलाव प्रमद बर'आ फिन खनसेबाव BTCनि चिफ जानो थांगासिनो दङ होनना फोरमायथिदों राजु नार्जारी बिथाङा।
गोलाव सम निया केस नांनानै जोबथेसालिनिफ्राय बावैसो उदां जानाय देबोरगाव बिटिसि बियाबनि जानगाव गामियावनो जोनोम मोननाय हारिनि दावहारु जसां बरगयारि आफादाव जिबा बसुमतारी मुङै मिथिजानाय बिथांखौ नखराव थांना अशोक गयारि बिथाङा बरायहैदों। नि रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।